एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड सेकेन्ड घड़ीनि खाथा खारनाय बायदि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया मोसौ बोराया हाखराव गब्र'नाय बायदि नोंनि महराव गब्र'बाय आंलाय थब्र' थब्र' मोसौ बोराया हाखराव गब्र'नाय बायदि नोंनि महराव गब्र'बाय आंलाय थब्र' थब्र' गोसोखाङो नोंखौ सना गान्दु बेलथाय बेलथाय हारसिं फागोला बायदिनो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ 1 2 3 go Zep na ayo pos ki pos da pelu lekna पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सुग्लायहोयो पेरासिटामल टेब्लेट बायदि